दिनै थारमाने खोथाया जाहैबाय गेजेराव मा जादोंमोन मानसिफ्रा सिगां समाव जोंनि जेनाखि हारिनि जेनाखि गेलेनायनि मोनसे कालचार गामि गामि बेराय नोङो मा नुगोन अबेबा गामियाव फुटबल जोनाय नुगोन अबेबा गामियाव काबादि गेलेनाय नुगोन अबेबा गामियाव भलिबल गेलेनाय नुगोन आरो एभ्रि गामियाव मोनफ्रोमबो गामियाव मोजां मोजां फुटबल ग्राउन्ड नुयो खिन्थु बेफोर कालचारा मा जाबाय थादोंमोन जोंनि गेजेराव लासै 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 गैया जालांबाय थादोंमोन नाथाय दा दिनै नैबे मोनसे सिचुएशनाव माखासे हमनानै ला नोङो स्पर्ट्स क्लाबफ्रा जिबायदि हमनानै ला नैबे राइन' स्पर्ट्स क्लाब कम लाइब्रेरिया थाइखाजरानिया इनिशिएटिभ लाबाय बेफोरबायदियाव गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ थारमाने लोब लोब बाहागो लाफिननायखौ नुदों नोंखायनो मा जानांगौ जोंनि गासैबो लकेलनि जोंनि क्लाबफोर बेफोर क्लाबफ्रा बेफोरबायदि जोलुरल' नङा जोलुर बादायलायनाय एखमबा काबादि बादायलायनाय एखमबा नोङो गान खननायनि बादायलायनाय बेफोरबायदि जेनाखि मोनसे जेनाखि जौगालु हाबाफारि बेफोरबायदियाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो लाबोनानै कम्पिटिशन खालामहोनांगौ आरो बेफोर कम्पिटिशननि गेजेरजोंनो सानसे समाव जोङो मा मोनगोन जोंनि नेशनेल इन्टारनेशनेल स्टेट प्लेयार जोङो बेफोरखौ मोननो हागोन मानो होनोबा गासैबो जेसेबां दिनै स्पर्ट्सनि जेनाखि गोजौ लेभेलनि थारमाने गोजौ थाखोआव गेलेग्रा ओंखारहैदों बेफोरो गासिबो गामि लेभेलनिफ्रायनो ओंखारहैजोबनाय दिनैथ' नुनो मोनदों जायफोरनाखि साक्सेस जाहैदों बिसोरो थांनानै थानायनि प्रब्लेम जायाखै जायफ्रानाखि गेलेनायखौ गावनि केरियार होननानै साननानै लायाखै बाहाय 100% होथाबाखै बिसोरसो साक्सेस जायाखै जायफोरनाखि स्पर्ट्सखौ बा कालचारखौ जिखियानो जाया मानो 100% होनानै बेनो आंनि केरियार होननानै जायफोर सानदों बिसोरो साक्सेस जादों दिनै गेलेगिरिफोरखौ डाइरेक्ट नोङो हिमा दासमोन बायदिखौ डाइरेक्ट DSP होदों दिनै जोंनि मामोनलाय सन्जय लाभलिना बिसोरो नोङो डाइरेक्ट साख्रि मोनदों बर'नि गेजेरावबो नै दाख्लैसो नोङो साख्रि डाइरेक्ट मोनबाय सानै आरो दुर्गा बर'मोनहाथ' नोङो दिनै गेलेनानैनो माबा जानाय इस्टाब्लिश जानाय नोङो हलिचरन नार्जारि मोनहाथ' मा दिनै गेलेनानैनो इस्टाब्लिश जानाय केरियार दानाय नङा होमबा थारमाने बिसोरो मा साफा साफा गावनि गेलेनायखौनो गावनि खामानिखौनो केरियार होननानै बिथांमोना सानना लादों बिनि थाखाय साक्सेस जाहैदों जायफोरो ओरैबो थाङा खालामनानै लागोन बे आंनि केरियार जानो हागोन ना हाया कनफिउसआव थागोन बे जानाय नङा खिन्थु बेखौ जुदि जेब्ला 100% बे लानो हाबाय अब्ला बे जाफुंसारैनि बा केरियार जानो हायैनि थांनानै थानो हायैनि खोथा फैया सरकारनिफ्राय दिनै मानगोनां जोंनि चिफ सारनि दैदेननायाव बिथाङा गोबां सिमां नुदों जोंनि इयुथफोरखौ बोरैहाय पजिटिभ डाइरेक्सनजों लांनांगौ बिनि सोमोन्दै बिथाङा गोबां सिमां नुदों दिनै रायलायबाय थानाय जादों सारनि दैदेननायावनो काउन्सिल लिग मोनसे खुंनो हायो नामा होननानै दिनै BTC लेभेलाव जोङो स्पर्ट्स मिट खुंनो हायो नामा होननानै थारमाने बेफोर गासैबो जेनाखि बिथिं थारमाने पजिटिभ बिथिं बेफोरखौ जोङो एक्सप्लर खालामनानै जौगालु हाबाफारियाव जोङो लाइमोनफोरखौ बोरैहाय मोजां लामाजों जों दैदेनलांनो हायो बेखौ नायबाय थादों सिगांग्रो साबायखर जासिनाय जाबाय जे जोंनि राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिया 1992 बेवहाय बियो गायसनजादोंमोन बे राइन' क्लाबनि आन्डाराव थानाय गामि बिनि डिसिसनजों बे राइन' क्लाब एन्ड लाइब्रेरिया गायसनजादों आरो बेनो फैनानै दिनै 2021 मायथाइयाव जोङो दाखालि जेनाखि थांनाय बावै सावरायलायनानै मोनसे डिसिसन लाबाय जे देग्लाय जोङो जोलुर ट्रफि बादायलायनाय जेरैखि जायाबाबो होनांगौ बे हिसाबैनो दिनैनि थारिख 26 सेप्टेम्बर 2021 मायथाइयाव जोङो राइन' क्लाबा डिसिसन लानाय मथे राइन' क्लाब फुटबल ट्रफि टुर्नामेन्ट 2021खौ जों होनाय जादों आरो बे हाबाफारियाव गासै जोंनाव 22था टिमा बाहागो लाफैदों आरो दिनैनि सेथि जेनाखि बादायनाय अपेनिं सेरेमनि बेवहाय आर'नाइ दावहारु FC चिरां भार्सेस दुनाबारि जाखांसार क्लाब बे मोननैनि गेजेरजों दिनैहाय बे अपेनिं टिमा जादों बे जोंनि दिनैनि जेनाखि खेला बे खेलायाव जोङो जयनिंखौ जोङो गोबांथार लानाय जायाखै 1200 जोङो रां लानाय जादों जयेन फिसखौ आरो बे खेलाया जोंना दिनैनिफ्राय जागायनानै अक्ट'बर 11 2021आव जोबहैगोन दा दिनैनि जेनाखि सेथि बे अपेनिं सेरेमनि बेवहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों जोंनि जेनाखि लेंहरनाय आलासिफ्रा फैनायनि थाखाय
जोंनि राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिया जोलुरल' नङा एभ्रिथिङाव जोङो बाहागो लाबोबाय थादों। थांनाय बोसोराव जोङो माखासे कर'ना महामारिनि थाखाय जोङो माखासे खामानिखौ एक्टिभिटिसखौ जों लानो हायाखै। जोंनि राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिया जोलुरजों लोगोसे जोङो इडुकेसन सेक्टर आरो ओनसोलाव थानाय माखासे कालसारेल सेक्टर बेजों लोगोसे जोङो जायगायाव माखासे ड्राग्सनि बे लोंनाय जानाय बेफोरनि एवारनेसखौबो जोंनि क्लाब एन्ड लाइब्रेरिया होनाय जायो।